हेलो फ्रेंड बर' आर्टेक चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोङो 500 साबस्क्राइबार जाबाबो मानि सोरनाबा कमिउनिटि टाइप मोनो आरो सोरनाबा कमिउनिटि टाइप मोना। बेखौ माबोरै बानायो लोगोफोर आं नोंसिनि गेजेराव बिनिनो मोनसे भिडिअ लाबोनाय जाबाय। नैबे ब्र'आ सोंहरदों जोंना नैबे बड' खोरोम बे ब्र'आ सोंहरदों ब्र' मोनसे कुइसनमोन 500 कमप्लिट जाबा फट' हगार जायो ना जायानो लोगोफोर। दा खोरोम बसुमतारी ब्र मानो होनोब्ला 500 कमप्लिट जायोब्ला माने कमिउनिटि नोङो जुदि कमिउनिटि पस्ट मोनबायब्ला नोङो नोंनि फट'खौ हगार जायो ब्र। आरो 2 नाम्बारा जाहैबाय 500 कमप्लिट जाना माबाफोर खालामनांगौ नामा होननानै सोंदों ब्र'आ। नै दा जुदि नोंथाङा 500 साबस्क्राइबार कमप्लिट जाबाबो नोंथाङा कमिउनिटि टाइप मोनाखैब्ला नोंथाङा बे भिडिअखौ जोबजासिम नायदो ब्र। आं नोंनो स्टेप बाय स्टेप खोन्थागोन मा खालामनांगौ। दा 3 नाम्बाराव बुंदों आंना दाबो जायाखै ब्र मानोबानो। दा बे ब्रना जायाखै मानो होनोब्ला मेक्सिमाम सप्ता खनसे नेनांगौ लोगोफोर 500 साबस्क्राइबार जानो। आरो सप्ता खनसेनि उनावबो फैथाराबा नै लोगोफोर आं नोंसिनो मोनसे ट्रिक लाबोदों। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि सिगां आंनि मोनसे फिसा रिक्वेस्ट लोगोफोर, नोंथांमोना जायफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। लोगोसे खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौ अलाव थुनानै लादो लोगोफोर। नै दानिया नायदो आं नोंसिनो स्टेप बाय स्टेप खोन्थागोन लोगोफोर। जोङो 500 साबस्क्राइबार जाबाबो जुदि कमिउनिटि पस्ट मोनाखैब्ला नोंथाङा मा खालामनांगोन लोगोफोर। दा आङो सिगाङावनो थांनोसै। फैदो बिदिब्ला आं दा सिगाङाव थांनानै नोंसिनो खोन्थानोसै लोगोफोर। नै जोङो नैबे क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनांगोन। बेयाव क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनानै सार्च खालामनांगोन जोङो बेयाव इउटुब स्टुडिअ नै लोगोफोर। इउटुब स्टुडिअ होनानै नै डेस्कटप मडखौ अन होनांगोन। दा आंना अलरेडि अनखा। ओमफ्राय नैबेखौ साइन इनाव होदो। साइन इनाव होनायनि उनाव मानि नोंनि बै एकाउन्टआ गेवगोन लोगोफोर, इउटुब एकाउन्टआ। नै दा आङो साइन इनाव होबाय। साइन इनाव होनानै नैबे कास्टमाइजेसन बेयाव क्लिक खालामदो नै लोगोफोर। दा बेयाव क्लिक खालामनायनि उनाव नैबे लास्टआव सिटिं मोनदों नै लोगोफोर। नैबे सिटिंआव क्लिक खालामदो दानिया नै लोगोफोर। नैबे सिटिंआव बे सिटिंआव आङो दा क्लिक खालामनानै होनोसै। नै जोंना सिटिं अपेन जाबाय लोगोफोर। सिटिं अपेन जानायाव जोङो दाना माहाय लाबोनांगोन, नैबे चेनेलाव लाबोदो नै लोगोफोर। नैबे चेनेलाव क्लिक खालामदो जों दानिया। चेनेलाव क्लिक खालामनायनि उनाव नै लोगोफोर बिदि इन्टारफेस नुजाबाय नै लोगोफोर। दा बेयाव नैबे एडभान्स सिटिंआव लाबोदो नै लोगोफोर। नैबे एडभान्स सिटिंआव नोंथाङा जुदि नैबेखौ नायनाया गोनांथार नै लोगोफोर। नैबे नोंथांनि चेनेला जुदि नैबे एस मेड फर किड्सआव दङब्ला नोंथाङा नैबेहाय नो मेड फर किड्स मानि गथ'फोरनि चेनेलाव मानि नोंनि भिडिअआ जुदि गथ'नि सोमोन्दो बा गथ'फोरनि रिलेटेड भिडिअ नोंथाङा मानि 500 साबस्क्राइबारबाबो कमिउनिटि टाइप मोननाय नङा लोगोफोर। दा मेन खोथाया बेसो, नोंथाङा जुदि नैबे एस मेड फर किडआव होदोंब्ला नैबे नो मेड फर किडआव होनानै लानांगोन लोगोफोर। आरो 500 साबस्क्राइबार जायोब्ला नोंथाङा मानि कमिउनिटि पस्ट मोनाखैब्ला नोंथाङा नैबे साबस्क्राइबार काउन्टखौ मानि अन होनानै लानांगोन लोगोफोर। नोंथांनि साबस्क्राइबारा 500 जागोन ना जायाखै नोंथाङा मानि बेखौ श' देखायनांगोन लोगोफोर। मानि नोंनि स्क्रिनाव 500 साबस्क्राइबार जानायखौ नोंथाङा श' देखायनांगोन कमिउनिटि पस्ट लानो लुगैदोंब्ला। दा नै लोगोफोर, दा नोंथाङा जुदि माबायोबा नैबेखौ टिक मार्क होनानै लानांगोन। दा बिनि उनाव बेखौ बिदि होनानै नैबे सेभ खालामनांगोन नै लोगोफोर। दा आंना 500 साबस्क्राइबारबो जाखायाखै लोगोफोर। दा आं नोंसिनो मारै खालामनानै लागोन होनोब्ला आं नोंसिनो स्टेप बाय स्टेप खोन्थागोन। बिनि उनाव जोङो बेखौ खालामखांनायनि उनाव जोङो गाव गावनि इउटुबाव फैदो दानिया। इउटुबाव फैनानै नै बाहाय सिटिंआव लाबोदो नै लोगोफोर। सिटिंआव लाबोनानै नैबेहाय होदो हेल्प फिडबेकआव नै लोगोफोर। नैबे हेल्प फिडबेकआव क्लिक खालामदो दानिया। क्लिक खालामनायनि उनाव नै लोगोफोर दा नैबाहाय होदो जोङो नैबे सेन्ड फिडबेकआव नै लोगोफोर। नैबे सेन्डआव होयोब्ला नै जोंना नै बिदि अट'मेटिक मानि नोंथांनि जे माबाजों नोंथाङा जे चेनेलजों नोंथाङा कमिउनिटि पस्ट मोननो लुबैदों बेजों नोङो मानि नोंना 500 साबस्क्राइबार जाबायबा नोंथाङा नै बिदियाव नोङो नैबेखौ टाइप खालामदो नै लोगोफोर। आं नै दा नोंसोरो बेखौ लिरना हरनांगोन नै सार माइ चेनेल हेज मोर देन 500 साबस्क्राइबार एन्ड कमिउनिटि टाब इज नट एनेबल इट स' सार माइ रिकुवेस्ट प्लिज कमिउनिटि टाब अन आवार चेनेल ओमफ्राय बेयाव माइ चेनेल नेम नोंथाङा जे चेनेलाव मानि
कमिउनिटि पस्टखौ मोनाखै नोंथाङा नोंथांनि चेनेलनि माबाखौ लिरना होदो, नोंथांनि चेनेलनि नामखौ लिरना होदो लोगोफोर। नोंथाङा जे चेनेलाव कमिउनिटि पस्ट मोनाखै बेखौ नोङो लिरनानै होदो। आरो माइ चेनेल लिंक, नोंथाङा नोंथांनि चेनेलनि लिंकखौ होनानै होदो नै लोगोफोर। दा नोंसोरो बेखौ मानि नायनानै लानो हागोन नै लोगोफोर। दा जुदि नोंथाङा जुदि कमिउनिटि पस्ट मोनाखैब्ला नोंथांनि चेनेला 500 साबस्क्राइबार जाबाय। 500 साबस्क्राइबार जाबाबो नोंथाङा जुदि कमिउनिटि पस्ट मोनाखैब्ला नोंथाङा बेबायदि सेन्ड खालामहरनो हागोन नै लोगोफोर। इउटुब टिमाव नोंथाङा बेबायदि नैबेबायदि मेसेज लिरनानै नोंथाङा मानि नोंथांनि कमिउनिटि पस्टखौ मानि लाबोनो हागोन आरोखि। नै दा आंनाथ' जायाखै नालाय, ओमफ्राय नोङो नै बाहाय स्क्रिनशट हरनांगोन नै लोगोफोर। नोंथाङा मानि नोंथांनि चेनेलनि साबस्क्राइबारखौ देखायनो थाखाय नैबे स्क्रिनशट लिरनानै हरनांगोन। होनबानो नैबे सेनाव होबानो मानि इउटुब टिमाव थांगोन लोगोफोर। इउटुब टिमा नोंनिखौ मानि नोंनि भिडिअखौ नायनानै मानि नोंनि मेसेजखौ नायनानै माने जुदि 500 साबस्क्राइबार जामारबायब्ला नोंनो कमिउनिटि टाइपखौ इनेबल खालामना हरगोन लोगोफोर। स' नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ लोगोफोर। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। मानो होनोब्ला सोरबा मिन्थियाखैब्ला नोंथांमोनाबो बेबायदिनो खालामदो लोगोफोर। दा आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन लोगोफोर। दा आङो भिडिअखौ बेयावनो इन खालामथ'बाय लोगोफोर। बाय बाय।